गोबां मुलि होबाय अजानि डक्टरनि होमबाबो सोखानो हायाखै। हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ BM सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय दिनैनि बे गोदान भिडिअआवहाय रायजो राजाफोर बे भिडिअआ फार्स्ट डेनि बाट सेकेन्ड डे जानो गोनां जाबाय साउन्डआ मोजां जायिनि थाखाय आरो लोगोसे अखाबो हादोंमोन फार्स्ट डेआव थांखालि आं बेलेग ड्रेसबो गानदोंमोन ओइदिनखालि थांखालि नाय अखाबो बिराद हादों बाट बे भिडिअआव जिखिनि बुंनाय राव बे थाजोबदि आरोना बिराद दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर बिराद अखा हादोंमोन आरो ओइदिनखालि थांनाय जादोंमोन अखा बिराद हाबाय अखा सिजाबाय साथाजों थांनो गोनां जादों दायो गारिबो हाबजाया बेयावहाय नोंथांमोना नुखाबायना अखा बोथोर अखा सिजानानैबाबो जों फैबाय दायो बेयावहाय रायजो राजाफोर जों गोदान भिडिअ बानायफिनदों थांनानै आरो लोगोसे जों नायदोंमोन बेमारखौ बै सानखालि ओमफ्राय आरो उनावहाय जों फिन खेबसेबाव दिनै गोदान थांनाय जाबाय आरोना ओके गाइस फाइनाली जों मोनफैबाय मा गामियाव बियो मा गामियावलाय मादै रायजो राजाफोर जों फाइनाली सफैबाय ओमफ्राय नैबे ब्रादारनि न'हाय ब्रादार नोंथांनि मुङा मामोनलाय आंनि मुङा प्रबियार इस्लारि मा बेमार जादों नोङो आंनिया गारायबो जादों ओमफ्राय आथिङा टिमि गना दङ आं दानि आथिङा टिमि गना दं नैबे आथिं आरोना नैबे मोनसेया दे बे टिमि गना दङ हामख्रें माबा जालायनाय ओमफ्राय बिनि गेजेराव नोंनि गारायखौ खोन्थानो हागोन ना नैबे बिखायावबो दङ ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे गोदोनायावबो दं नायदायनो बेबायदि गाराय जानो ओमफ्राय बिथिंनिखौ देखायनो हासै नामा नैबे जथिंनिखौ नै बेबायदि गोमोदै गबाय थायोना गासिबो बेयाव जाजोबना दंजोबो आरोना नै बेफोराव गासिबो गाज्रि जाजोबदों स' बेबायदि गाराय जाजोबनानै दं आरोना बेसेबां बोसोर जाखो 1.5 बोसोर बारबाय 1.5 बोसोर बारबायना ओमफ्राय दासिमबो फाहामनो हायाखै ओमफ्राय बेखौ डक्टरा फाहामनो हागोन होनदों डक्टरा सिकित्सा खालामनो मोनाखै बे गाराय सिकित्साखौनो खालामनो मोनखायाखै आरोना होमबा माने सिकित्सा खालामनो मोनबा फाहामनो हागोन आरोना औ ओमफ्राय दा माने नैबे बिथांनि हिन्जाव माबा मा होनोमोनलाय दसमी इस्लारि ओमफ्राय नैबे बिथांनि फिसाज्ला अलंबार इस्लारि स' दायो नैबे ब्रादारनि न'खराव गोबां खैफोद जादों आरोना रायजो राजाफोर ओमफ्राय बिनि गेजेराव बिथाङा मोनसे प्रब्लेमाव दङ फाइनान्सियेलि प्रब्लेम बिथांनि देहाखौ फाहामनो थाखाय रांनि अनसुंथाइनि गोनांथि आरोना ओमफ्राय जों माखासे बाथ्राखौ बाहेरायाव थानानै रायज्लायगोन स' रायजो राजाफोर जों दायो बिथांमोननि गामिनि माखासे सोद्रोमाफोरजों जों रायज्लायगोन आरोना दाख्लैबावैहाय फैदोंमोन सोब रेकर्ड जाजोबखाबायमोन बाट फाइला उरायबाय आरो साउन्डआबो माने भइस गैयामोन बेखौ जेकखौ सोनो बावदोंमोन बिथाङा जायनि जाहोनाव बे जेकखौ नैबे फारसेयाव सोदोंमोन आरोना बिनि थाखायनो बेबायदि जादों आरोना ओमफ्राय दा फिन फैफिननो गोनां जाबाय आरोना दायो आदै बिनि सोमोन्दै एसे गिबियावनो आं BM सेटआप चेनेलनि जाय अनार नोंथांखौ आं हामबाय होनो आरो बरायनानै लायो दा आङो जाय पेसेन्टखौहाय नुगासिनो दङ बिथांनि जानानै फंनैसो बुंनो थाखाय आखायाव लादों बिथाङा बेबायदि हालोदाव गोग्लैनाया खमसे खम 2 बोसोर रानिं ओमफ्राय दायो ट्रिटमेन्टनि थाखायबो जेबो राहा गैया न'खरनि कन्डिसना गाज्रि ओंखायनो बिथांनि सोखाजानायखौ जों अराय हास्थायो मानो होनोब्ला बिथाङा दासो माने संसार जाहांनाय होनजायो सासे फिसाला उन्दै दङ बेखौ फोरोंनाय आरो फेदेरनाया बिथांनि आखायाव मोनोमोन नाथाय बिथांनि बेबायदि हालोद जानायाव बिथांनि न'खरा बेबायदिनो जोबोद सिगांनिफ्राय गाज्रिसिन हालोदाव दङ मानो होनोब्ला बिथांमोननि न'खरनि उपार्जन खालामग्रा एकमात्र बिथाङानोमोन दायो ओंखायनो रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायदों जाहाथे बिथांनि सोखाजानायनि थाखाय एबा ट्रिटमेन्टनि थाखाय साफ्रोम जोंनि बर' रायजो राजाफ्रा जा एसे हायो अननानै अनसुंथाइ जेन' होयो आरो बिथाङा बेबायदिनो ट्रिटमेन्ट मोननानै जेन' किउर अबस्थायाव फैफिनो आरो न'खरखौ सिगांनि बायदि आरो न'खरखौ मोजाङैनो मोजां सामलायनो हायो दायो जों थांनोसै बेवहाय जोंहा बिथांनिनो हिन्जाव मा होनोमोनलाय दसमी इस्लारि आब'जों जों बिजों रायज्लायसिन दायो स' बिथाङा दायो माखासे फंनैसो बुंगोन रायजो राजानियाव
दाबो नों बुंदो माखासे आंनि फिसाया गोबाव सम जाबाय लोमजानानै इदि आथिं लोरिनानै थानाय मोदोमाव गाराय जानाया बोसोरनैयानो रानिं हाबगासिनो दं आं दा बिराद खस्थ'आव सोलिनांनानै दङ गोबां मुलि होबाय अजानि डक्टरनि होमबाबो सोखानो हायाखै इखौ दा आं रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ लुबैयो आंनि फिसाया जाहाथे अनसुंथाइखौ मोननानै मोजां थाब हाबफिनो जोंहा माने न'खराव सासेल' फिसाला दंदै दा माने बे गथ'खौ फोरोंनो थाखायनो एसे बिराद माने प्रब्लेम जागासिनो दं आरोना आं बिसोरनि गामिनि बे मादैनाव आङो सोंसै मादै माने सोंनो माने मादैया मा बुङो आरो बिनि सायावहाय मादै आं गिबियावनो इसोरखौ हामबाय होयो जोंनो बेबायदि सुबिदाफोरखौ होनायनि थाखाय आरो फंबायमोना जोंनि लिंनाय बायदि फैनायनि थाखाय सुबिदाखौ होनायनि थाखाय जों हामबाय होयो हाजासे बिबोनांनि जानानै आं बेखौनो खावलायनो सानदे रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जेन'बा एसे अननानैहाय बिबोनांनि मोखांखौ नायनानै बा बाबुनि मोखांखौ नायनानैहाय एसे अनसुंथाइ होनाङा एसे सहाय मोनोबा लोमजानाय बेमार आजारनिफ्राय बेबो दाखांनो हायो बा सोखाजानायखौ मोननो हायो गोदोनि आवगोलनि बायदि माने फिसाफोरनि थाखाय बा हिन्जावनि थाखाय न'खरनि थाखाय हाजिरा मावनानैब्लाबो जाहोनो हानायनि अबस्थायाव फैनो हानाय बायदि बेबायदि सोखाजानायखौ आं लुबैयो आरो आंनि बुंनाया एसेनोसै ओमफ्राय मारै आंबो सिगाङावनो बियादै नोंसोरखौ हामबाय होनग्रोदों बेयाव सफैनायनि थाखाय जों जेरैबायदि नोंसोरखौ खावलायदों बेबायदिनो नोंसोर फैबाय बिनि थाखायनो हामबाय होनदों बे फबियार इस्लारिया आंनि बियादै जायो बिनि जानानै आं खावलायदों जोंनि रायजो राजानिसिम जेन बेनो अनसुंथाइ होयो बियो गोबाव समसै बोसोरनैयाव रानिं जाबाय बिनि बेमारा गोबां गारायफोरजों बियो गोबां बिसिनायाव खस्थ' मोनबाय आरो बिनि हिन्जावाबो गोबां खस्थ' मोनबाय बियो जायनो खामला मावनो लिंहरो बेयावनो थाङो सोरबा न' लिरनो लिंहरब्ला बेयावबो लिरहैयो माइ गायनो लिंहरब्ला माइबो गायहैयो बेबायदिजोंनो बियो गावनि न'खरखौ खांबोगासिनो दं गावनि फिसा सासेखौ जाहोगासिनो दङ जब्राया मोनसे खाजाफोरखौ एसे मोजां मोजां मोनजानांगौ हिसाबै बियो खामला मावनानैब्लाबो गावनि फिसायखौ जाहोगासिनो दं दा बेबायदिखौ नुनानै जोंनि गोबां रायजो राजाफ्रा बिनि लागै अननानै जेन अनसुंथाइ होयो बेनो एसे होनायनि थाखाय जेबो खहा जानाय नङा मानो होनब्ला मोनदेरगोनसो बेनो आखाइ फोलावनायनि थाखाय बेनो आंनि बुंनाया थेंक इउ स' नैबे दायो गामिनि जाबायना नोङो आं बिनि बिदा जायो बिदायावसो ना बिदायावसो नोंथाङा मा बुंनो सानो बिनि सायाव गिबियावनो आं नोंथांनिसिम BMC चेनेलनिसिम आङो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आरो रायजो राजा गासैबो नायगिरिफोरखौबो आङो हामबाय होनाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आङो बेखौनो खावलायनो सानदोंदि आंनि फंबाया गोबां बिदिनो बाहेरायाव थांनानै बियो खामानि मावोमोन बेयावहाय बियो खामानि मावनायावहाय बियो एक्सिडेन्ट जानानै दिनैहाय बियो आथिंबो लेंग्रा जानानै दङ आरो मोदोमफ्रावबो बियो गाराय जानानै दङ मा जायगायाव मावहैदोंलै बियो केरेलायावहाय थांनानै लेबार मावोमोन बे लेबार मावनायाव बियो गंसे मेसिनजों मावग्राजोंहाय बियो एक्सिडेन्ट जादों बेवहाय बियो दुखु मोननानै बिनो सेफटि जालांनानै बियो मोदोमाव गाराय सोमजिदों आरो आथिङाबो लेंग्रा जादों आरो बिनिखायनो आङो रायजो राजा गासैबो नायगिरिफोरखौ आङो बेखौनो खावलायनो लुबैयोदि बे फंबायनि बे दुखु खस्थ'खौ नुनानैहाय रायजो राजाफ्रा एसे अनखांनायजों लोगोसे अनसुंथाइ होनो थाखाय आङो बेखौनो खावलायो जास्ट देहा फाहामनायनि थाखाय दङ जायगायाव राजा दं दै ओमफ्राय रोजा माबोरै खबरा मोजां ओमफ्राय दा बेसेबां क्लासाव फरायो नोङो क्लास 2आव नोंसा बाबाखौ मा जाजानो लुबैदों नोङो जेनेबा मोजां जाजानो लुबैयो स' दायो जोङो आरोबाव लास्ट जोङो आब'सिम फैफिनबावबाय आब' रायजो राजानिसिम एसे दंबावना माबाफोर दंबावबा आं मा बुंबावनो आंनि फिसाया गोबाव सम बिदिनो जानानै थाबाय जब्राजों आथिं थाबायनो हायैजों आं बहुद खस्थ' मोनबाय बेखौ बाहेरायाव दिहुननाय मानाय जाहोनाय लोंहोनाय गासिबावबो आं हारसिङै हेन्डेल लानांगौ जायो बेनिखायनो आं रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय थाबाय आंनि फिसायखौ फाहामनो थाखाय जा अनसुंथाइ हरो थाइसे थाइनैब्लाबो जों नाजावनानै लायो स' बिथांनि गासै एकाउन्ट नाम्बारखौ जों नोंथांनि सिगाङाव होगोन स्क्रिनशट आरो डिसक्रिपसनावबो होनानै होगोन मबाइल नाम्बारखौ गोसोआव दं नामा बाव 907 4454
917 बे नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना माखासे आबुं डिटेल्सखौ मिथिनो मोनगोन आरो लोगोसे डिसक्रिपसनावबो होगोन नाम्बारखौ स' अननानै नोंथांमोना जि हायो थाइसे थाइनै नोंथांमोना नैबे आब'नि माने जलंगायाव एबा एकाउन्टआव सोनानै हरदो अननानै जाहाथे बिथांमोननि गारायखौथ' नुखाबाय बे जा ब्रादारनि गारायखौ माबायदि जाथाय जादों ओरैबायदि माने आथिङाबो गल'बाय दा बिथाङा गसंनो हाबाबो बिथाङा बै आथिंजों गसंनो हायाना बियो खुन्था मोनसे लानो गोनां जायो बा मोनसे लावथि लानो गोनां जायो आरोना बा बिथाङा गावनो लावथि लानानै थानो गोनां जायोबा खामानि मावगोन बोरै आरो आथिङाथ' लोबलां माबायो स' बिनिखायनो माने अननानै बेखौ फाहामनो थाखाय माने जि हायो एसे थाइसे थाइनै थाइथाम बेखौ नोंथांमोना अनसुंथाइ होबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना हायाब्लाबो अननानै बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे सोरबा हानाय सुबुङा बे भिडिअखौ नुयोब्ला जाहाथे डनेसनखौ हरो आं नोंथांमोनसिम बेखौनो आर'ज गाबज्रिबाय इसोरनियावहाय आरो नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन कि नोंथांमोना बे भिडिअखौ जास्ट शेयार खालामना हो जुदि नोंथांमोना डनेसन खालामदोंब्लाबो आरोना आं बेखौ बुंगोन सासे मानसिया दहाय जोङो क'क्राझारावहाय लोगो हमदोंमोन सना मोन्दों होनदोंमोन बियो अके ओमफ्राय बिनि गेजेराव बे सना मोन्दों होननायाव जों थांदोंमोन नालाय सासे मानसिनि सना गोमादोंमोन ओमफ्राय बे सना गोमानायाव खमाव बे 50,000सोनि 40,000सोनि सना मोन आरोना दा बेयाव जों लायनो थांनायाव बिथाङा 500 थाखा जोंनो होदोंमोन आरोना बे 500 थाखाखौ मेहेर जों बिथांनो होनोसै मिथिबाय ना माने जोंनो मोनसे दान होदोंमोन आरोना बे दान होनाय रांखौ जों बिनो 500 थाखाखौ जों बेवहाय डनेसन हिसाबै जों होलांसै बिथांनि हौवाया थाबैनो हामनांगौ ओमफ्राय बिनि गेजेराव सुइस जानानै गावनि न'खरखौ नायफिननांगौ बेनिखायनो आङो आब'नो 500 रांखौ होनाय जाबाय आरोना खुलुमनाय थाबाय माने बे राङा आंनि नङा बे राङा सासे आब'नि बेखौ नोंथांमोना भिडिअ नुगोन फ्रिगौ प्रकाश नार्जारि इउटिउब चेनेलाव नुगोन बे सना गोमानाय बे भिडिअखौ आरो बे आब'आनो होदों आरो बे फैसाखौ जाहाथे बिथाङा होदोंमोन मोनसे मोजां खामानिनि थाखाय जायनि जाहोनाव बे फैसाखौ आं बेयाव मोजां खामानियाव बाहायबाय आरोना बेबायदि नोंथांमोनाबो गोसो गुदुं जानानै नोंथांमोना हायोब्ला आरोना आं सानो नोंथांमोना गोसो जायोब्ला हागोन आरोना सोरबा 100-200 होनानै ओमफ्राय बिनि गेजेराव खमावबो 1.5 लाखसो 2 लाखसो थांगोन बायदि ना 3 लाखसो जियानो हाया मानो नङा होमबा नोंथांमोना जुदि हायोब्ला जास्ट एसेल' जास्ट 10 थाखा 20 थाखाबाबो गुगोल पे जों नोंथांमोना हरनो हागोन दा गुगोल पे जों हरनायनि बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदोंब्ला गुगोल पे अपसन दंखायो एकाउन्ट नाम्बारजों हरनाय आरो मबाइल नाम्बारजों हरनाय दा बिथांनिया मबाइल नाम्बारजों गुगोल पे खुलिनाय गैया मबाइल गिदिरानो गैयाबा बोरै खुलिनो बिनिखायनो नोंथांमोना डाइरेक्टलि एकाउन्ट अपसनाव जों स्क्रिनाव होनाय नाम्बाराव बेयाव होनानै कल खालामबानो जाबाय स्क्रिनाव होनाय बेवहाय एकाउन्टखौ लानानै नट खालामनानै बेवहाय ट्रेन्सफार खालामहरनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना माखासे गुलुं गुजुं बाथ्रा मिथिनो आरो बुजिबावनो लुबैदोंब्ला बे आब' बुंनाय नाम्बाराव कल खालामहरनो हागोन लोगोसे जोंनि नाम्बारावबो कल खालामहरनो हागोन 7740039057 आं लास्टआव खेबसेबाव नोंथांमोनसिम खुलुमनानै बुंगोन जे नैबे आब'नि थाखाय बे आब'नि हौवानि थाखाय नोंथांमोना जास्ट एसेल' थाइसेबाबो हायोब्ला बाट नोंथांमोनखौ रावबो फर्स खालामाखै ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोना जुदि हाथ्राब्लाबो अननानै बे भिडिअखौ जास्ट शेयार खालामना हो बै सुबुंनिसिम जाय सुबुङा बे डनेसनखौ होनो हागोन बायदि आरोना आं बे बाथ्राखौनो बुंनानै नोंथांमोनसिम खुलुमनानै आं दोनथ'नाय थाबाय खुलुमबाय स' रायजो राजाफोर जों दायो खामानिया जोब्बाय ओमफ्राय बिनि गेजेराव जोंनि भिडिअ खालामनाया जोब्बाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदों एबा मोजां मोनदों बुंजाया मानो होनबा बे दुखुनि बाथ्रा नालाय स' नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै जेसेबांखिनि हायो शेयार खालामबानो जाबाय प्लिज थेंक इउ स' माच